साबसिन हामसिन जिब जायखौ सुबुं बुङो नाथाय बेनिनो माखासे दुथां सुबुंफोरनि आरजाथावै खामानि जायखौ नोंथाङा नुब्ला रावबो सहायनो हानाय नङा जेराव माखासे दुथां आखुनि सुबुंफोरा शिकार खालामना लाबोनाय मासे खासिखौ गोथाङैनो अराव सावनानै गोजोननाय लायो बे गिख्रंथाव भिडिअ'आ मैया ससियेल मिडियायाव भाइरेल जानायनि उनाव गुवारै फिनजाथाय सोमजिहोदों नोंथांमोना बे भिडिअ'खौ नोजोर हो मानसिनि मुङाव माखासे रायखस आखुथायफोरा मासे खासिखौ गोथाङैनो सावो अरनि खामनायाव सानायजों साग्लोबजाना बाब्राबनाय थासारिखौ नुना गोजोननायसो लादों जाय सुबुंफोरा केमेरानि उनथिं रायज्लायगासिनो दङ बिसोरो गावजों गाव रायज्लायना रंजानाय लादों खासिवनि बे इनाय बुथारनायनि भिडिअ ससियेल मिडिया फेसबुकआव चिरां जिल्लानि बेंटलनि बादामालि नार्जारी मुंनि सासे लाइमोना आपल'ड खालामदोंमोन भिडिअ'आ समाजारि बिजोङाव गोसारनायनि उनाव जिल्लायाव मिथिंगा मोजां मोनग्राफोरनि हानजायारि आफादफोरनि गेजेराव गोख्रों फिनजाथाय सोमजिहोदों ससियेल मिडियायाव गोसारनाय खास्रि बिस्रियै खासिखौ बुथारनाय भिडिअ'आ भाइरेल जानायनि उनाव चिरां हाग्रा खोन्दोनि मावख'गिरि कुन्जन बसुमतारिया ससियेल मिडियायाव मोनसे भिडिअ आपल'ड खालामनानै गासिबो जाथायखौ गोथौयै लादों मख'नो गोनांदि जाथाया मोनसे गुबुन महर लानायखौ नोजोर होना लाइमोना भिडिअ'खौ बोखारफिनो হয় এইটো নিৰ্মমভাৱে কৰা হৈছে আৰু এইটো মানুহজনে মানে চেডিষ্টিক প্লিজাৰ লোৱা নিচিনা দেখা পাইছে এইটো মানে আছাম ৰূপ টাৰ্টল এই জীবটো মানে ৰেয়াৰ মানে স্পিচিছ সেইটো সংৰক্ষণ কৰাটো আমাৰ দায়িত্ব যি ঘটনা হৈছে এইটো আমি ইনভেষ্টিগেশ্যন কৰি আছো আৰু আমাৰ ফৰেষ্ট টিমটো তেখেতক বিচাৰি উলিয়াই ধৰিব